दिनै 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान सुजित नार्जारियाबो बे दिनावनो गोलैफानाय जाबाय मुंख्लं हिसाबै। खिन्थु बड'लेण्ड मुंख्लं जानाय हिसाबै सुजित नार्जारिया फार्स्ट बेनो। दा बे फार्स्ट ओमफ्राय आन्दलन समाव गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा गुबुन गुबुन समाव मुंख्लं जादों। दा बे दिनै 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान सुजित नार्जारियाबो बे दिनावनो गोलैफानाय जाबाय मुंख्लं हिसाबै। खिन्थु बड'लेण्ड मुंख्लं जानाय हिसाबै सुजित नार्जारिया फार्स्ट बेनो। दा बे फार्स्ट ओमफ्राय आन्दलन समाव गोबां बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा गुबुन गुबुन समाव मुंख्लं जादों। दा बे मुंख्लं जानायफोरनि डेटखौ आलदा आलदा होनो हायैखाय होनायाव उसुबिदा जागोन। बेनिखायनो बे सुजित नार्जारिया जायनाखि फार्स्ट दिनावनो मुंख्लं जादों बे दिनावनो सरजाबनानै बे सुजित नार्जारि थैनाय दिनखौनो बड'लेण्ड मुंख्लं सान होननानै फालिनाय जादों। दा सुजित नार्जारिया 12 जुनाव थैनाय हिसाबै बिनि माने गुरुत्वआ सिगां बेयो मोनग्रोनाय जायो। सुजित नार्जारिखौ मख'ग्रोनाय जायो। दा सुजित नार्जारिया बियो क्लास 10आव फरायनाय हायार सेकेन्डारियाव फरायनाय सासे सेंग्रामोन, खोब अनजाथाव। ओमफ्राय मानसिया गेलेनायावबो एसे मोजांमोन। दा बियो क'क्राझार अल्ड क'क्राझार आन्चलिक बर' फरायसा आफादजों बेबो गुवाहाटीयाव जेब्ला 12 जुनाव जर्ज फिल्डआव एबसुनि सेकेन्ड फेज अफ मुभमेन्ट जायो, बे सेकेन्ड फेज अफ मुभमेन्ट जर्ज फिल्डआव बिथाङाबो बाहागो लानो थांदों। दा बाहागो लादों। बे बाहागो लानाय समाव गोबां माने बर' फिसाफ्रा गासै 50,000 गेदारिं जादों होननानै प्रेस मिडियायाव ओंखारदों। आरो बे समनि बिगेस्ट गेदारिं होननानै प्रेस मिडियायाव ओंखारदों। दा मोजाङै मोजां जोबलांबाय। खिन्थु फैफिननाय समाव बेलासि माने 4 बाजि समाव बयबो रिटार्न जादों गुवाहाटी जज फिल्डनिफ्राय। जेब्ला फैनाय समाव हयथ' गरमजों जाबजों मानसिफ्रा हयथ' गोजौआव फैदों। दा सुजित नार्जारि मोनहा गोजौआव फैदोंमोन, उखुम सायाव, मटरनि उखुम सायाव। खिन्थु जेब्ला टिउ सक सफैयो, टिउ सकआव माखासे सभिनिस्ट एसामिसफ्रा गाज्रि रोखोम एटाक खालामो, अन्थाइजों खुबैलाबायो, लावथि लानानैबो बुलाबायो। दा बे अन्थाइजों खुबैनायाव सुजित नार्जारि माने नाथांख्रियाव नाङो अन्थाइया गोगोमैनो। दा बे नांनायाव बे गोजौआवनो जखम जानानै गोग्लैयो, गोजौआवनो थायो। ओमफ्राय गोजौनिफ्राय बेखौ मानसिफ्रा बयबो गारिखौ लाखिनानै गाहायाव लाबोयो, ओमफ्राय मटर सिङाव सोनानै लाबोयो। दा बिदि जोबोद माने गोब्राब बे जखमखौ नुनानै बेजों थांफानाय लोगोफ्रा अल्ड क'क्राझारनि आरो साउथ क'क्राझारनि जायनाखि स्टुडेन्टफोर, बिसोर गंसे बासावनो दंमोन। दा बिसोरो इमिडियेटलि पाटासारकुसि मोनसे माने माबायाव लानानै थाङो हस्पिटालाव। दा बेयाव खिन्थु बेखौ जास्ट ओरैनो माने ड्रेसिं खालामनानै बेखौ थिनहरनाय जादों। बे माने गोब्राब जाबाय, गथिखे ट्रिटमेन्ट खालामनो हानाय नंला, नोंसोरो बेखौ बरपेटा सिभिल हस्पिटाल लांदो होननानै। दा बे हिसाबै फरायसाफ्रा जयैनो माने बेखौ बरपेटा सिभिल हस्पिटाल लाबोदों आरो बेयावनो एडमिट खालामदों। आरो बेखौ एडमिट खालामनानै अल्ड क'क्राझार आरो साउथ क'क्राझारनि फरायसाफ्रा गासिबो गारिजों फैफिनजोबो। ओमफ्राय बेजों लोगोसे सासे गारबोफादों, बिनाराम बसुमतारी होननाय गावनि माने स्कुलाव फरायहोनाय एसे लोगो, असे लोगो बियो। दा बिनाराम बसुमतारीखौ दोनबोफादों, बेनो नेदों सुजित नार्जारिखौ बरपेटा सिभिल हस्पिटालाव। दा ओमफ्राय जेब्ला सोरांसि जायो, आंनाव बे अल्ड क'क्राझारनि माखासे फरायसाफोर बे समाव दानथारु होननाय दंमोन आरोखि, दानथारु होननाय। दा राजकुमार ब्रह्ममोन, बिसोर आंनाव साब्रै थाङो। फुङाव थांनानै आंखौ फोजाहैयो। बे समाव जोंनावनो गेदारिं जाखायोमोन नालाय, गासिबो इनफरमेसना जोंनावनो फैजोबो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनाव थानानै आन्दलन खालामदों। बे हिसाबै जोंनावनो सेन्टार बादि जानायखाय आंनाव थांनानै आंखौ फोजाहैनानै बिसोर खोन्थादों आन्दलननि समावनो जे सुजित नार्जारिया खोब गाज्रि रोखोम जखम जानानै बरपेटा सिभिल हस्पिटालाव दङ, बेखौ नायनांगोन जाबाय आरोखि। आं अब्लानो लगे लगे आङो साइकेल गंसे लानानै आंबो क'क्राझार टाउनाव फैबाय। क'क्राझार टाउनाव फैनानै बे रामेश्वर ब्रह्मनि स्कुटार बेखौ लानानै साइकेलाव बेयाव दोननानै स्कुटारखौ लानानै आं थांबाय बाथिपारायाव।
सुजित नार्जारिनि बिमा बिफाखौ आङो लिंहैबाय आं बेनो खोन्थाबाय गासैबो घटनाखौ आंजों लोगोसे क'क्राझारनि मानसिफ्राबो दंफायो क'क्राझार आनसलिक कमिटि मानसिफ्राबो ओमफ्राय खोन्थानानै आं बिथांमोनखौ बिमा बिफा बिथांमोनखौ आङो माने ट्रेनसिम लाबोनाय जाबाय धुबुरी ट्रेनसिम बे समाव धुबुरी गारि दङ फुङाव 5टासोआव खारो एकमात्र बे समाव कमिउनिकेसना धुबुरी गारिल'मोन दस्रा जेबो गैयामोन आरो जोंहाबो बे समाव गारि घरा जेबो गैया जोबोद आंखाल ओंखायनो आङो धुबुरी ट्रेनाव मानगोनां सुजित नार्जारिनि बिमा बिफाखौ थिखांनानै ओमफ्राय माखासे क'क्राझारनि आनसलिकनि फरायसाफोर माखासे थांफाबाय ओमफ्राय आङो सिकिउरिटिखौ लानानै आङो किशोर बसुमतारिखौ लानानै आङो डाइरेक्ट बरपेटायाव थांनाय जादों आरो बरपेटायाव थांनानै आं जेब्ला थाङो बे समाव 11:30 12टासो जाबायमोन आं सहैनाया बरपेटा हस्पिटालाव ओमफ्राय आं जेब्ला सहैयो बे समाव बिमा बिराद गाबखाबाय बिरादनो ओमफ्राय आं सानबाय गैला बे थैबाय बे सुजित नार्जारिया बिदि सानबाय ओमफ्राय दसे थानानै बे जाय लोगो थाफादोंमोन बिनाराम बसुमतारि बेबो खोन्थाबाय आदालै सुजितआ गैला थैबाय आरो टाइमखौ एक्जेक्टलि बुंनो हायाखै माबे समाव थैदों दा थेवबो जोङो 12 थारिखआव जिथु फार्स्ट माने घटना जादों सुजित नार्जारिनि घटना आरो सेकेन्ड फेज मुभमेन्ट बे मुभमेन्टखौनो माने मोनसे माबायाव लाखिनो थाखाय मेमरेबल डे बेनो गोसोखांथाव दिन बे हिसाबै बे 12 जुनखौनो मार्टार्स डे होननानै एबसुआ बेखौ माने फोसावनाय जादों दा सुजित नार्जारिखौ आं हजों थांनानै लाबोनो थाखाय आङो बे समनि बरपेटा जिल्लानि डिसि बिके बरदलै होननाय आं बिथांजों रायलायदों किशोरजों आंजों थांनानै रायलायनानै बिथाङा लगे लगेनो जोंखौ बुंदों जे नोंसोर माबा दाथा बायदो ओमफ्राय जि बायदो बेखौ खोबनो थाखाय ओमफ्राय पस्टमर्टेमखौ आं थाब खालामनोसै होननानै बिथाङा थाबैनो पस्टमर्टेमखौ खालामहोदों ओमफ्राय लोगोसे बिथाङा जोंनो ट्राकखौबो गावनो मेनेज खालामनो हादों सुजित नार्जारिखौ लाबोनो थाखाय ट्राकबो मेनेज खालामबाय ओमफ्राय जोङो पस्टमर्टेम थाब खालामनानै जोङो बेखौ लाबोनाय बेब'स्थाखौ जों खालामबाय दा बे समाव आरोबाव सिम्बोरगाव आनसलिकनि गारि गंसे बिसोरखौ माने लाखिनानै दोनजादों डिटेन खालामनानै नलबारि माने थानायाव आरोखि दा बबेयाव दंमोन बबेयाव गैया जोंथ' जेबो मिथियामोन खिन्थु बिसोरखौ लाखिदों होननानैल' जों मिथिदोंमोन बे समाव खबरा खबरि खालामो जोंहा फनबो गैया जेबो गैया दा ओंखायनो जों बे बरपेटानि डिसिखौनो जों बुंनानै डिसिया जोंनि बुंनायाव बे खबर खालामनानै बे नलबारिनिफ्राय बे माने सिम्बोरगावनि जायनाखि गारि थाबोनाय बिसोरनि गारियाबोथ' बबिमोन आरोखि बबि बे गारिखौ जों माने रिलिज खालामना हरबाय ओमफ्राय जोङो सुजित नार्जारिखौ जोङो लोगोआव जोङो लाना फैबाय 4टायावसो स्टार्ट खालामदों ओरैबायदि बारहुंखा अखा जों लोगो मोनदों माने स्कुटारजों जोङो माने बिराद लासै लासै जों फैनांबाय खिन्थु गारिया जोंनि एडभान्स बिराद माबायाव फैबाय उनाव जों बुंखादोंमोन एस्कर्टखौ जाहाथे जोंखौबो नेनानै थाङो होननानै माने बिराद गिलुं बिराद गिथाव बाथाव परिबेस बे समाव दा थेवबो जोङो माने खस्थ' फैनाय जाबाय ओमफ्राय फाथलाद'आव माने एस्कर्टखौ सोलायनाय जाबाय बरपेटा डिस्ट्रिक्टनिफ्राय एस्कर्टखौ सोलायनानै क'क्राझारनि माने पुलिस एस्कर्ट जोंनो हरफिननाय जाबाय दा बेयाव जों लोगो मोनफिनबाय ओमफ्राय जोङो फाथलाद'आनिफ्राय जोङो 8टासोआव जों स्टार्ट खालामबाय जों क'क्राझाराव फ्राय न'आव सफैनायाव जोङो 11टासो जों जाफैदों आरोखि मानसिफोरा न'आव सुजित नार्जारि न'आव 11टा जाफैदों ओमफ्राय हरसे बेयावनो दोनबाय ओमफ्राय अखानायै 14 थारिखआव फुङाव रेलि खालामनानै बयबो बाहागो लाबाय बड'फा उपेन्द्रनाथ फैदों फरेन बसुमतारिमोन फैदों सानसुमा कुमार बसुमतारि बालिराम बर'मोन फैदों बर'नि जेसेबां एबसुनि लिडारफोर बे समाव फैजोबदों ओमफ्राय इभेन बे समनि मन्त्रि रनेन्द्र नारायण बसुमतारि बिथाङाबो बाहागो लाफादों ओमफ्राय न' खाथियाव जों बेखौ सुजित नार्जारिखौ सावनाय जादों दा सुजित नार्जारि थैनायनि उनाव जोङो बिथांनि उनाव जों आरोबाव बिथांनि नामाव जोङो अनेक खेला दुला जों होदों फार्स्ट जोंनो होनाय जादों माने सुजित नार्जारिनि नामाव आनसलिक लेभेलाव खेला दुला जादों दा बेबायदि माने बेखौ जोङो सनमान होबोनाय जादों आरोखि दा बड'लेण्ड मुभमेन्टआ बे समाव जागायजेननायथार दा बड'लेण्ड मुभमेन्टखौ बोरै क्रास खालामनो बोरै बुख्रुबनो बे समाव एजिपि गभर्नमेन्टआ बिराद अयथासार गाज्रि रोखोम अयथासार जिउ खालामदों आरो एजिपि गभर्नमेन्ट समावनो मोनसे थादा केस होननाय बेखौ जाबसिनना होदों जोंनाव थादा TADA टेररिस्ट एन्ड डिस्ट्राक्टिभ माने एक्ट होननाय बे आयेनखौ होदों आरो बे आयेनजों खुनु रावबो माने बेल मोना गवा बिराद गोबाव जेलाव थानांगौ
दा बे केसजों गोबां मानसिया जेल जानांदों आरो गोबां मानसि थानायाव बुख्रुबजादों नोंसोरनो 50-50 नांगौना होननानै बिदि एखेबारे बिखुं खावसे बुनानै बिराद बुग्लिनाय अयथासार कारेन्ट सक होनाय ओरैबायदि अयथासार बिदि खालामदों जेराव मेनो गावलाबायनाय बिदि माने गोबां माने बुथारनाय गावथारनाय एजिबिन्सआव जादों गेंरेप बुंखाबादियाव माने 10 जन गेंरेप आरो बागमारा बरपेटा सालबारि बेयावबो माने 12 जन बर' आइजो गेंरेप जाबाय आरो बिदिनो गोबां माने जेरावबो न' बां सावनायबो जादों पुलिसफ्रानो न' सावनाय बै थाब्लिजरा फानबारि लेंखना बेफोर जायगायाव कुसुगाव पुलिसफ्रानो न' सावदों बेबायदि गोबां अयथासार दा बेनो जोङो दुखु मोनो दा गोसोखाङो दा बिसोरनो जों जेबो होनो हायाखै जाय केस जादों जाय बुख्रुब जादों बिसोर गावबागाव माने गावनि केपासिटिजों सोरबा हा फानदों सोरबा मोसौ मोसा फानदों सोरबा सना रुपा फानदों दा बेदिजों गाव केस सालायदों गुवाहाटियाव टाटा केस सालायहैदों बेबायदि माने परिबेसाव जों नुबोदों जों रावबो जेबो हेल्प होनो हायाखै बेबायदि गोबां खस्थ' मोनबोदों दा आन्दलना बेनिफ्रायनो बे सुजित नार्जारि थैनायनिफ्रायनो माने बड'लेण्ड मुभमेन्टआ मोनसे ममेन्टामाव फैदों बिराद माने मानसिनि गेजेराव माने थैनो आंग्रोनाय गिनो रोङै बे भाबा फैदों बुंनो थाङोब्ला सुजित नार्जारिया जोंनो माने थैथां जुजिनायनि गोहोखौ बेनो होलांदों जोंनो हारिया देरसिन जानो हाया माने जिउआ देरसिन जानो हाया हारिनिफ्राय माने जों हारि दानांगौब्ला जों जिउ गारनांगोनबो बेबायदि मोनसे देरसिन बे भाबखौ जिउआ देरसिन जानो हाया हारि देरसिन बे भाबखौ सुजित नार्जारिया होलांदों आरो बेजों थैथां डु अर डाइ बे आन्दलनखौ बड'फानि समाव खालामनाय जादों सुजित नार्जारिखौ जिहेतु गिबि बर'फोरनि मुंख्लं होननाय दायो बै समावदि गोबां जे सोमावसारनायाव बाहागो लानानै जिहेतु जखम जानाय बुख्रुब जानाय गोबां दं होननानै मिथिनो मोनदों थारैनो बिथांमोनखौबो समान मर्यादा होनाय जाबाय नामा दा बेथ' बिराद गिदिर माने प्रश्न बेयो जोंनि थाखाय दिनै बै आन्दलनाव माने बर'फोरा दैदेननाय आन्दलनाव गासै बुख्रुब जानायाथ' हिसाब गैया ओरैबायदि बुख्रुब जानाय कारेन्ट सक जानाय जेल जानाय हिसाब गैया टाटा केसाव जेल जानाय गुवाहाटियाव थांनांगौ दा एथ' बुख्रुब जादों एथ'बां माने माबा जादों रेप खालामजादों दा दिनै जों बिसोरनि थाखायनो बिसोरनि माने सेक्रिफाइसनि थाखायनो जों दिनै BSc मोनबाय BTC मोनबाय खिन्थु जों दिनै बिसोरखौसो जों मोजाङै सनमान होनो रोंदों आं दिनै खोब आं साना आरोखि दा दिनै BTC फैनायनि उनाव हयथ' होदों गोबां माने XBLTनि मानसिफोरनो दिनै माने एक्ट्रिसिया होदों आरो सोरबा आगोलनि माबाफोरनाय गोसोआव थाथावथाव मानसिफोरनो बिदिनो एक्ट्रिसिया होदों खिन्थु आं होनब्लाबो आं साना जे बे आन्दलनाव भिक्टिम जानाय मानसिफोरनो जे बयखौबो सनमानपुर्बक मोनसे सनमान गोनां मोनसे रिहेबिलिटेसन होदों माबा मोनसे सुजुग होदों आं बिदि आं दाबो आं साना आरोखि आरो बिसेसकय आं सानो जे जोंनि माने बर' लिडारफोरनि गेजेराव दिनै जा नुयो आरोखि बिसोरनि सेक्रिफाइसजोंनो जोङो BSc मोनबाय BTC मोनबाय सोरबा MLA जाबाय MP जाबाय मन्थ्रि जाबाय MCLA जाबाय सोरनि थाखाय जादों बिसोरनि थाखायनो जादों दिनै खिन्थु जोङो बिसोरखौ खि मोजाङै सनमान होनो रोंदोंना आंथ' दिनै साना आरोखि जोंनाव सेन्स अफ रेसपन्सिबिलिटिस माने दायित्वबोध होननाय जिनिसा जोंनाव गैया आं नुनो थांदों आरोखि मानोना एथ' भिक्टिम जानाय मानसिखौ जों दाबो खबर लायाखै दिनै सुजित नार्जारिया थैनानै थांबाय मुंख्लं जालांबाय अन्थाइजों फोथार जाबाय बे टाउननि खाथिथार बिनि न'आव बायखं जिखं नुवाखै दा बिनि न'खौ जुदि बानायना होयोमोनब्ला BTC मोननाय उनावबो जोंहा मन्थ्रि थाबाय MP थाबाय बेखौ खि बानाय हायामोन न'खौ खि मोजां लुनो हायामोन मानो बानायनो हादिया बेनो आरोखि जोंनाव सेन्स अफ रेसपन्सिबिलिटिस जोंनाव गैलायलाया MP जानो नागिरदों सोरबा MLA जानो नागिरदों सोरबा मन्थ्रि जानो नागिरदों सोरबा EM जानो नागिरदों बे नांलाय खमलाय जादों ओरै बारलाय खिन्थु जाथि सिबिनायनि मोनसे स्पिरिट थानांगोन बे स्पिरिटआ जोंनाव गैया जादों आं बेखौ माने सानो आरोखि दिनै ओरै साजायै जों मोखां होबानो जों बे 12 भुमखानि बाथ्राखौ गोसोखाङो 12 भुमखाया दिनै 10 जन आइजोफ्रा जिनाहारि खालामजाबाय रेप जाबाय दिनै बिसोरनो माबा मोनसे जों होनो हादों जोंथ' जेबो होनो हायाखै होनो हायाखै माबा मोनदों मोनाखै जों दुखु मोनो दिनै बिसोरो गावसोरनि फिसाफोरनि एडमिसननि थाखाय गावसोरनि बेमार आजार नायजानो थाखाय दिनै सोरनिबा
EMफोरनि न'आव सोरबा सिफनि न'आव सोरबा MLA मन्थ्रि न'आव बिसोरो दरखं गिदिङो माने सहाय नागिरो बिसोरथ' माने सहायथ' थोजासे मोनाखै जोंना जुदि कनक्रिट मोनसे आइडिया थानायमोनब्ला जोंहा सेल्फ रेसपन्सिबिलिटि थानायमोनब्ला जोङो बिसोरनो न' बां लुना होमोन गंफा न' लुना होनायमोन होमब्लासो जों बुजिगौमोन ना अनदों आदर खालामदों बिसोरनि एथ' गिदिर सेक्रिफाइस दिनै बिसोरो बयजोंबो माने ओरैनो मख'जानायल' जाबाय गेंरेप खालामजादों मादों मुगैजानाय बायदि मोनसे माबाल'सो जों नोजोराव लाबोनाय जाबाय खिन्थु जोंथ' सहायनो हानाय जायाखै बार' बुंबानै बादै आरो बागमाराव जाबाय रावबो खबरानो गैया जों मा गावजों गावल' नांलाय खमलाय खालामबाय थायो गावजों गाव एखेबारे MLA MP जानो थांलाय जों फैलाय बोरै पावार मोननो खिन्थु बिसोरखौसो जों आदर खालामनांगौ बिसोर जों मोनसे सनमान मोनसे माबा होनांगौ बिदि जोंहा जेबो गैया आरो दाथ' ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय दा दिनै जों दा नुयो आरोखि दा दिनै गोबां गथ'फोर जों नुयो माने हटेलफ्राव थाबायबायनाय पार्ट टाइम खामानि मावनानै माने लेखा फरायनाय कलेज फरायनाय जों नुयो आरोखि सोरबा मैगं फानग्रानि फिसाफोर दिनै कलेज फरायो मैगं फाननानै बिमाफ्रा कलेज फरायनो हरो एडमिसन लानो फैसा गैया जों अनेक लोगो मोनो जों गामियाव थाङो जों अनेक माबा खालामो गामि गिदिङो जोंनो खोन्थायो जों मिथियो आरोखि दा नायदो बिसोरनो जों जेबो होनो हायाखै होनांगौ होननानै रावबो सानाखै खिन्थु होदों सोरनो सोर मोनदों नै पार्टिनि वार्कार होननानै पार्टि मावग्रा होननाय बे इउथ्सफोरनो सोरबा इउथ दं बिसोरनो गारि घरा हरनाय मबाइल बेरायनो हरनाय ओरैनो बेरायनाय आरो सोरबा माने आफादफोर दङ बाहेरायाव फरेनाव बेरायनो थानाय गिलु बालु खौथि थाखानि माने माबा जानाय ट्रेभेल बे जोंथि दुखु मोना बिदिखौ जों मानि थाखाय संग्राम खालामामोन जोंहा अब्ला सेल्फ रेसपन्सिबिलिटिया दंमारो नामा जों मानो संग्राम खालामामोन जों जुदि बे बाथ्राखौ जों बुजिखाङोब्ला दिनै जों बे फैसाखौ ओरैनो गारस्लायस्लाय जों बे गथ'फोरनो जोङो फरायनायाव एफा हरमोन सहाय जागौमोन बेथ' हराखै आरो ओरैबायदिबो दुखुनांथावबाव दिनै बेरायनो मोननानै बेरायबाय बाहेरायाव थांबाय ओरै गावसोर बेराय मोन्दों बिरादनो एखेबारे बेखौ फेसबुकाव होलायबावो इउटुबाव हगारलायबावो एखेबारे निउसाव हगारलायबावो लासिं सिं एखेबारे मा मोनखो बिराद गिदिर मोनसे एसिभमेन्ट मोनबाय नामा बेरायनानै बेखौ जे इउटुबाव हगारलायनो फेसबुकाव हगारलायनो बे थाखाया सोरनि बेलाय बे थाखायाथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय बिटिसिनो हरनाय बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेवा खालामनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ नायनो गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय दा बेफोरो होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बे एखे मोजां जादों आरो जों मानो पार्टि खालामदोंबालाय मानो पार्टियाव ओंखारदों पार्टियाव ओंखारनायनि खारना मा जाथि सेवा खालामनो थाखाय समाज सेवा खालामनो थाखाय जों बे समाज सेवा खालामनाय स्पिरिटआ जानानै बहा थांखो जों पार्टियाव ओंखारनाय माने मा जों माने गारि घरा नांगौ मबाइल माने फन गिदिर गिदिर नांगौ जोंनो दामि जों माने माबा लाक्जारि थानाय जों नांगौ बेफोरनो नामा जोंनि पार्टि खालामनाय मावनाया समाजनि सेवा खालामनाय जोंनि सेन्टिमेन्टआ बहा थांखो फालाय बेफोर दुखुनांथाव आं ओंखायनो माने बुङो जोंनाव सेल्फ रेसपन्सिबिलिटि जोंनाव खोब माने खम जाबाय लिडारफोरनावबो जोंनाव बे दायथ'आ गैयिबादि जाबाय जों दायथ'खौ लानायखौ जों नुनो मोनासै आरो दाथ' गोदानै नै दा आं नुबावदों दा एखेबारे दाथ' माने खामानि सेग्रा ओंखारलायबावबाय दानिया खोनादों आंथ' जोंनोथ' अनेक मानसि खोन्थायो सोर खामानि सेग्रा नामखौबो जों मिथिगौ आं बेखौ उनाव बुंजोबगोन गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं जाथिया देरसिन जोङो बे सोरबा साफा सानै मानसिया देरसिन नङा अबावबा पलिटिकेल हान्जाया जोंनि थाखाय देरसिन नङा जाथिखौ जों नायनांगोन जाथिया अबावबा अलखर गोलैसै नामा जों बेखौ नोजोर होनांगोन दा दिनै बे खयजन बे सिबजों थाफाग्रानो खामानि सेयो होननानै जों बुंगासिनो दं दा बे सिबजों थाफानो खामानि सेग्रा माबोरै ओमफ्राय खमथा मोनखो बिसोरो सोर खमथा दं बिसोरलाय दा सिबजों थाफानानै खामानि सेग्रा बे सिबखौ मान सनमान बारायनाय जादों ना मान सनमानखौ फायनाय जादों फालाय बिसोर सिबखौ डेमेज खालामनो नागिरदों ना सिबखौ माने गोजौआव थिखोनो नागिरदों फालाय दाथ' बिदि जागासिनो दं जों खोनागासिनो दं आरो बिटिसि अफिसावबो बिसोर थानानै दादागिरि खालामो बे जागासिनो दं दिनै जों खोनागासिनो दं थाखा फैसा लानाय आरो बिटिसिआवबो पार्सेन्टेज लानाय बायदिसिना बिराद मेला जों दा खोनागासिनो दं दा नों दिनै बे खामानि सेनाय सोरबा गावजों गावबो पार्टी मानसिनि खामानिखौ सेयो जों खोनानाय बादिबा आरो लोगोसे सोरबा माने इउपिपिएलनि जाय मानसिया इउपिपिएल नङा बेखौ इउपिपिएलनिसो बे होननानै खामानि सेना लायो आरोखि बेबायदि दा इउपिपिएलआ जाबाय जेनेबा हमना ला इउपिपिएलआ मा खामानि मोननाङा नामा बा गुबुन पार्टिनि मानसिया बे खामानि मोननाङा नामा बे मानोथो इलेक्सनालाय मानोथो बयखौबो मानोथो भट होनो खावलायामोन फालाय बयबो भट नांगौ बयबो भट हो मानो खावलायखो दिनै भटआव देरहाखांनायनि उनाव दिनै बे नैबे इउपिपिएल नैबे उमुक बिसोरनो खामानि हरनो नाङा बिसोरनि खामानिखौ सेनांगौ बेनो निथि जाबाय नामा जों दा बेखौ जों सापर्ट खालामगोन नामा जों बेखौ मोजां मोनगोन नामा इउपिपिएलआ मानो खामानि मोननाङा मोनथों मावलायथों बयबो
दिनै नों एथ' गिदिर जुदि बयखौ आं हांख्रायनानै भट होबायब्ला दिनै भट होखांनाय देरहानायनि उनाव इउपिपिएलआ खामानि मोननाङा होमबा बे जागोन अब्ला नोंसोरनो भट होयो आरो गासिबो बे साथाम साब्रै बेजों जाय थाफाग्रा फिसा ग्रुप दंनो सिबिजों थाफाग्रा माखासे मानसि ग्रुप दं बे ग्रुपआनो खालामबाय थायो दा अब्ला बिसोरनो भट होदों एबार दा बिसोर देरहाथोंसै दानिया दाथ' रायजो राजानि गेजेराव जेरोखोम माने मोनसे मेसेज थांगासिनो दं रायजो राजानि खुद्रिगासिनो दं दिनै मानो दिनै रायजो राजा थाखा फैसा नागिरो हेल्प नागिरो माने सिबिनि न'खराव फैयो सोरबा इएमनि न'खराव फैयो सोरबा एमएलएनि दरखङाव एखेबारे बिरादनो होंगो दोंगो जोंबो मोजां मोना बिदिखौ बिदि जानो नाङा रायजोफ्राबो दायथ' थानांगौ रायजोफ्राबो आवसाव जानो नाङा थाखा फैसा नागिरलाग्रा जानो नाङा खिन्थु बेखौ सोलायदों नोङो बे फरेनाव बेरायनो थांबाय नों कौटि थाखानि एखेबारे गारि घरा लानानै गिदिंबाय जोंनि मानसिफ्रा बिरादनो दामि दामि एखेबारे दा बेरायनाय थांनाय बेखौ नों मबाइलाव नुयो नोङो फेसबुकाव नुयो दा बेखौ नुबाय रायजोफ्रा होमबाबो जोंबो मोननांगोन ना बाथ्राथ' बेनो जाबाय दा अब्ला सोर लायहोदों होनबालाय लायखौ सोर होदों दा जों सोरखौ लायहोनो दा बेफोर जिनिसा जागासिनो दं दा बेखौ जों कन्ट्रल खालामनांगौ बेबायदि जानो नाङा आरो मोनसे जों लुबैदों मा बिटिसिखौ जों मोजां सासन खालामलांदों मोजां दैदेनलांदों बिटिसिआ जों बेखौ लुबैदों आरो जों लुबैदों अन्तत' एबारनिफ्राय जोङो माने मोनसे बुजिनांगोन जों एबार बिटिसिनि डेभेलपमेन्टआ गामि सिंनिफ्राय फैथों गोरिब गुन्द्रा जेराव थायो बे गोरिब गुन्द्रानिफ्राय डेभेलपमेन्ट खामानिखौ लाबोथों आरो बे जेब्ला डेभेलपमेन्ट खामानि जायो बे डेभेलपमेन्ट खामानिफ्राव बे गोरिब गुन्द्रानि जायगानि मानसिफ्रानो मावनानै जाथों सोरबा कन्ट्राक्टर मावदोंब्ला बिसोर लाफानानै मावथों गरफा गरनै फैसा मोनथों बिसोर आर्थिक अबस्थाफ्रा जौगाखांथों जों बेखौ जों लुबैयो आरोखि खिन्थु बे ओरैनो बेयाव थानानै सोरबा इएमजों गिदिंफानानै सोरबा सिपजों गिदिंफानानै सोरबा एमएलए सोरबा गिदिंफानानै बिसोरनो खामानि मोनजोबनांगौ बिसोरनो जे मावजोबनांगौ गासैबो बिसोर गोरिब गुन्द्रा जेबो माने माबा गैया मा जागोन बेलाय बेजों नों माबा रायजो सासन खालामगोन बेबायदिनो समाज दैदेनगोन समाजा बिदि मोजां जागोन दा जों बेफोरखौ जों खोब लुबैयो आरोखि जों गोसो गोरबोआव जों लुबैयो ओमफ्राय जाथिनि जानाखि खामानिफोर दं जाथिनि जेंनाफोर दं बे जाथिनि जेंनाफोरखौ जाहाथे बिटिसिआ माने नायलाङो जों बेखौ लुबैयो दिनै हा हुनि जेंना दं गोबांनो दा हाग्रा बंग्रानि जेरै प्रब्लेम फैदों बेफोरखौ जों बोरै समाधान खालामनो रायलाय बयजोंबो रायलाय बयखौबो लिंहरना रायलाय खिन्थु रायलायनोबो जों जुदि मोनलायलायाबा जोंहा जुदि जगाजगआनो गैलायलायाब्ला होमबालाय माथो जाबावनो दा जोंनाव जगाजग लानोब्ला जों बे सिपजों थाफाग्रा माखासे मानसि बेफोरनावसो खबर लाग्रोनो गोनां जायो बिसोर मोजां बुङोना गाज्रि बुङो जोंथ' मिथिया सिप सारा गैयालै नै बिदिजों खबरखौ मोनो आरोखि सिपआ गैया बबावबा थांदों दा बेबायदि जों लुबैयो जों मोजां बयबो सावरायनानै जाहाथे एमिकेबोल माखासे प्रब्लेमफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो दा खिन्थु बेजों थाफाग्रा मानसिफ्रा जुदि बेखौ जुदि मनिटर खालामोब्ला सिपखौसो बिसोरसो मनिटर खालामोब्ला दा सिपआ बेजोंसो मनिटर खालामजानांगौब्ला होमबालाय मा जाबावगोन दालाय होमबाथ' जानाय नङा जेबो बे अबस्था जागोन आरोखि आं बेखौनो खावलायो जाहाथे बिटिसिखौ मोजाङैनो बयबो सापर्ट खालामो बयबो मोजाङैनो सहाय खालामो मोजां सासन खालामलांदों मोजां खुंलांदों जों बेखौ लुबैयो खुगा खुगा ओंखारगासिनो दं जे आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय गोख्रै सोमावसारफिननांगौ होननानै नोंथांनि फारसेनिफ्राय मा बुंनो सानो बड'लेण्ड रायजो दाबियाथ' बेथ' एखेबारे बयनिबो बर' फिसाफोरनि बिखा बिख्लोआव बयबो दंखायो आरो जोंनि बे दाबि बे गारनो हायै दाबि रावबो गाराखै बेखौ हयथ' गेजेराव जोंहा बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव एसे माने जोंनि गेजेराव गोबां कुइसन जालायदों दावराव जालायदों जे रायजो नांला होननानै लिरनानै लाबोनाय कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसन लिरनानै लाबोलायनाय बेफोराव बोराबलायनाय जादों दा बे खेथ्रआव जोङो आरोबाव आन्दलनखौ जों खालामफिननांसिगोन बे समनिफ्रायनो लाबोनाय जादों जे जों आलादा रायजोखौ जों नांफिनसिगोन जों बिफिननांसिगोन जों आलादा रायजोखौ गाराखै बे जिनिसा सेन्टिमेन्टआ फैदों ओंखायनो जोङो दिनै आलादा रायजोनि बाथ्राखौ जों दिनै बुंनांगोन आरो बे जोंनि दाबि बियो आरो बड'फाया बुंलांखादों जोंनो जे जोङो गेरेमसा बर' हारि दानोब्ला जोंनो आलादा रायजो जोंनो नांगोन आरो जों आलादा रायजोखौ जों जेरैखिया जों सोरजिनांगोन आलादा रायजो मोनाब्ला जों गेरेमसा हारिखौ दानो हानाय नङा आरो आलादा रायजो मोननो थाखाय जों बयबो बर' लिडारफ्रा ज' जानांगोन जों खौसे थानानै जों अहरह संग्राम खालामनांगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंलांदों आरो बुंनायल' नङा बिथाङा गावनि दायरियावबो लिरना गालांदों आं थैनायनि उनावबो बड'लेण्ड रायजोनि आन्दलना जाहाथे अहरह सोलिबाय थायो आरो जोंनि बर' लिडारफ्रा जाहाथे खौसेनो थायो बे बाथ्राखौ बिथाङा गावनि दायरियाव लिरना गालांदों दा ओंखायनो बे बड'लेण्ड रायजोखौ जोङो दिनै जे माने बुंफिनबाय बेखौ जों जरदार खालामनांगौ आरो जिहेतु जोङो थांनाय 2014आव जिके पिल्लाया
दायथ' माने होजादोंमोन भारत सरकारा एनडिए सरकारा माने GKPLA दायथ' होदोंमोन जे बड'लेण्ड रायजोनि सायाव माने होथाव बिनि फिजिबिलिटिखौ स्टाडि खालामनो थाखाय वान मेन मोनसे कमिटि GKPLA दायथ' होदोंमोन दा बे GKPLA कमिटिखौ जों दिनै रिभाइभ खालामनो थाखाय जों खावलायहरनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जों बुंनांगौ आरो जों दा बेखौनो थाबैनो जोङो गभर्नमेन्टनो मोनसे मेम'रेन्डाम हरगोन GKPLA कमिटिखौ रिभाइभ खालामनांगौ आरो दायथ' फिननांगौ बे जों दा बाथ्रायाव बुंगोन हयथ' बै समाव भुल जादों जोंनिया बे समाव माने GKPLA जेब्लानाखि दायथ' होदोंमोन 2014 बे समाव जोंना बै समनि एबसुनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'मोनहा उर्खाव गोरा ब्रह्ममोनहा जे रं कनसेप्सन बिसोरो माने जोंनि बेखौ नाङा GKPLA कमिटिखौ जों नाङा होननानै बिसोर माने रिजेक्ट खालामदों बिसोरो GKPLA गो बेक टायार सावलाबायदों बिसोरो बन्द' खालामलाबायदों बेबायदि होननानै बिसोर रिजेक्ट खालामदों आरो बिसोर थ्र' नेगसियेसन माने बड'लेण्ड समस्या समाधान जानांगौ बिसोर बुंदों बे रं जादों बिसोरना दा दिनै जों बे भुलखौ जों दिनै कारेक्सन खालामनांगौ आरो जों बे माने GKPLA कमिटिखौ थाबैनो दाना हरफिननांगौ होननानै जों दा जों बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ दाबि खालामफिननांगौ